सरकारनि नेमखान्थि बायदियै मैया गरेश्वर नोगोर खुंथाय आफादनि गोदानै बिबान मोननाय 10 बिबानगिरिफोरनि समायखिरा लाबाय। समायखिरा लानाय हाबाफारियाव बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा बाहागो लायो। गरेश्वर नोगोर खुंथाय आफादनि मासिगिरि महरै 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए महेश्वर बसुमतारी आरो लोगो मासिगिरि महरै गरेश्वर ब्लकनि बिपिएफनि आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिथांजों लोगोसेयैनो गासै 9 वार्ड कमिशनार बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लानानै समायखिरा लाबाय। बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा फोरमायबावदों दि फैबाय थानाय समाव बे 10 सोद्रोमाफोरनि कमिटिया मोजां खामानि मावनानै गरेश्वर नोगोरखौ जौगालांहोगोन होनना आसा खालामो। थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा गरेश्वर नोगोराव जाय खोथा होलांना मावफुंनो हायाखै फेलें खालामदों। बे खामानिखौ दा मावफुंना होनायखौ रायजो राजाफ्रा जेरैबायदि लुबैदोंमोन बेखौ खम समनि गेजेरावनो खना खनला स्ट्रीट लाइट ड्रेन बेफोरखौ मावफुंसिगोन होननानैबो फोरमायनानै होयो मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ। बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा आरोबाव गोजोनथाव रादाब फोरमायबावदों दि थाबैनो गरेश्वर नोगोराव मोनसे समायना रमायना बिबार बागान बानायनायनि थाखायबो अन्थाइ खुन्थिया गायसनगोन। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव फैबाय थानाय 5 बोसोराव गरेश्वर नोगोरखौ गोख्रों गोग्गो आरो रैखा गोनां नोगोर खालामगोन होननाबो खोथा होयो बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथाङा। बे कमिटिया दिनै पूर्णांग भावे शक्तिशाली श्रीजुत महेश्वर बसुमतारी बिथां जोंनिनो एमसिएलए आरो प्राक्तन बिटिसिनि इएम बिथांखौ लानानै दिनै कमिटि गठन खालामनाय जाहैदों। 8 जन मेम्बार वार्ड कमिशनार आरो सासे भाइस चेयारमेन गतिके 10 जनिया मोनसे गोख्रों कमिटि। आङो आसा खालामो बे कमिटिनि जरियते जोङो गरेश्वर पौरसभा कमिटि एरियाखौ जोङो गोख्रोङै आरो जोबोद थाबै मोनसे रिफर्म खालामबोनो फैनो हागोन। जवा 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा जे खोथा होनानै मावफुंनो हायाखै रायजोनो नि साननाय हनायखौ फेलें खालामदों मावफुङालासिनो थादों। बे खामानिफोरखौ मावफुंनानै होनाया जोंनि दायित्व। अति खम दिनर भितरते रायजोआ जे लुगैदोंमोन बेखौ रायजोआ मोनफिनसिगोन। गरेश्वर टाउनाव जेरैबो खना खनला लाइट होनाय जाहैगोन। गरेश्वर टाउनखौ टाउनिया मोनसे आरबान मोनसे अनुभव खालामहोनो थाखाय गरेश्वर एरियानि रायजो राजाफोरखौ टाउन एरियानि रायजो राजाफोरखौ फुटपाथ माबा खालामनाय जाहैगोन मेकओभार खालामनाय जाहैगोन फोसाबनाय जाहैगोन डेकर खालामनाय जाहैगन। आरो गरेश्वराव जोङो बे कयेक दिननि भितरावनो चिल्ड्रेन पार्क गायसनगोन आरो बेबादियैनो गरेश्वरखौ जिहेतु बहुत पुराना एरिया बहुत पुराना टाउन नामदांखा नाम गोनां मोनसे एरिया गरेश्वर होननानै बुङोब्ला आं पर्बतजरानिफ्राय फैदों। पर्बतजरानि मानसिया गरेश्वर बिराद गोजान सानो खिन्थु जोंनि पर्बतजरानिबो बिराद मानसिफोर दङ बाहाय आंनिबो रिलेटिभफोर दंफैयो। गतिके बे गरेश्वर एरियायाव दिनै आं फैनानै आङो मिजिंथियो बे गरेश्वरखौ जोङो फैगौ दिनाव बे 5 बोसोराव श्रीजुत हाग्रामा महिलारि नेतृत्वआव गोख्रों गोग्गो आरो मोनसे सुरक्षित मोनसे टाउन बानायनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। ड्रेनखौ जों फकास होदों। ड्रेन थाबथानायजों लोगोसे बिभिन्न जायगायाव ड्रेन नांबावगौ बेखौ जों अति शीघ्रैनो जों परिकल्पना खालामखाबाय। कयेक दिननि भितरावनो विदिन मार्च मासनि भितरावनो जोङो गरेश्वरनि ड्रेनफोरखौबो आरो ड्रेनफोरखौबो थिक खालामनाय जाहैगोन। आरो नैबे समाव गोबां जेंना नुजाथिदों जिहेतु फोनांजाबनाय जिहेतु हाबनाय गामि ओनसोलाव हाबनाय जिहेतु नोगोर ओनसोलाव जिहेतु बे लामाफोरा दासिमबो जिहेतु मोजां जायाखै बेनि सायाव माबाफोर गामि टाउन एरियानि लामाफोरखौथ' जोङो अलरेडि
BTC नि जे फान्ड जों मोनगोन बे फान्डजोंबो जों खालामनो थाखाय माखासे साखा फारा जों खालामदों अलरेडि एस्टिमेट जोङो पलिसि खालामगासिनो दङ अलरेडि एस्टिमेट जोङो माखासे खालामखाबायबो आरो बेनि बादैबो जोंहा दिनै MCLA दिनै कमिटिनि चेयारमेन बिथां दङ महेश्वर दा बिथाङा फैगौ कয়েকদিननि भितरावनो आरो बे एरियानि थाखाय गरेस्वरनि थाखाय मा मा नांबावगौ बेखौ जों रायलायलायनानै अति शीघ्रे गरेस्वरनि लामा पाका करन बा CC ब्लक खालामनाय जाहैगोन इम्परटेन्ट आरो जोबोद दरकारि एरियाफ्राव आरो बेनि बादैबो ओरैनो जों आसाम मालानि जरियते लामा गिदिर गिदिरखौनो मोननाय थांगासिनो दं दिनै बिभिन्न एरियायाव चिफ सारा अपेनिं खालामगोन निश्चय Thank you.